खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ'आ फिन खनसे आरो आंनि इउटुब चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमहरनाय थालायबाय लोगोफोर आं दिनै मोनसे सासे मानसि खोन्था नागिरदों गाइस बिथाङा मैयानिफ्रायनो दंथ'यो आरो आंजों बे बिथाङानो जाहैबाय आं खोन्थालांगासिनो दं दसेनि उनाव बिथाङा रिल्स बानायबाय थादों दसे बेखायनो आङो खोन्थालांगोन गाइस बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोना नायलांबानो जाबाय फंनैसो स्टेटमेन्ट लानो आरो बिथांनाव स' बिथाङा नै आंजोंनो दङ जिरायनानै बिराद खस्थ'नि गेजेरजों मोनफैबाय गाइस बियो मैयानिफ्रायनो मानो होनब्ला बहुद खस्थ' मोनबाय जानाय लोंनाय उन्दुनाय ओंखायनो आं बिथांनाव मा खस्थ' मोनखो बिथांनाव फंनैसो सोंनो नागिरदों गाइस बिथांमोना बे भिडिअ'नि गेजेरजों नायलांदो नैबेनो जोंना सारा ओमफ्राय माथो मबाइला एसे उल्था जालायो दा नोंथांना मैया खैथानिफ्राय फैनायमोनथाय बेखौथ' बुंला आङो जायखिजाया साननै जाफैबाय आरो नोंथाङा ओरैबायदि माने खस्थ' मोनफैदों जा आंजों उन्दुनानै बेयाव माने उन्दुनो सुखुवा जानो सुखुवा लोंनो सुखुवा जालायनाय जादों आरो नैबे जोंनि बे थानाय जायगायाव दा नोंथाङा बेयाव फंनैसो मा बुङो दा बेखौथ' आङो थानो सुखुनाय सुखुयैखौ आङो बुंनो थाङा जेनाखि जानांगौ थानांगौ जेनाखि गावनि न'आव गैयाब्लाबो मालायनि बिल्डिंआवब्लाबो उन्दुनो मोनदों आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों दा लोगोफोरनि अननायाव जेनाखि जानांगौ थानांगौ बेखौ बिराद मोजाङैहाय आंखौ जाहोदों लोंहोदों थाहोदों आङो बेखौनो धन्यबाद होयो आंनि नैबे गुवाहाटीयाव थानाय लोगोफोर गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आङो जासिहरनो जेनाखि जोंहा न' बां गैयाब्लाबो मालायनि न' बाङावनो मालायनि बिल्डिं एबा फ्लेटफ्रावनो दा जेनाखि जोङो थिनथाला फ्लेटाव थागासिनो दङ दा बेवहाय आंहा जोबोद गोजोननाय दङ आरो नैबे जायगा ओरैबायदि समायना मोनसे गासैयावबो भिउ आरो जायगाफ्रानो बिराद मोजांथार समायनाय जायगा मा होनो बेखौ लाल गणेश गुवाहाटी गुवाहाटी नोगोरनि लाल गणेश होननाय जायगायाव दं आरो लाल जों गणेश माने लालमाटि खाथियाव ना नङा बे एसे गोजान जायो लाल गणेश एक्सट्राखा आरो बेयो दा नैबे लाल गणेश दा बे लाल गणेशआव माने फैनो मोननानै आङो जोबोद देरगानाय मोन्दों एबा गोजोननाय मोन्दों आरो ब्रादार माने खुनु जुग आंहा बेवहाय माबा मोनसे खस्थ' मोननाय माबा मोनसे गाज्रि मोननाय बे आंनि जायगायाव गोरबोआव गैया आरो दा बेनो जोबोद मोजां मोनदों आरो नोंथाङा जोंनि बेयाव फैनानै आरोना ओमफ्राय आं नोंथांनाव फंनैसो सोंबावनो मानो होनबा नोंथाङाथ' जेनेबा जोबोद मोजां मोजां भिडिअ होयो माखासे एक्ट्रिस सिख्लाफोरनियावबो स्टेटमेन्ट लायो जोंबोथ' भिडिअखौ नायो नोंथांनि इउटुब चेनेलखौ नङा होमबा आच्चा नोंथांनि इउटुब चेनेलनि नामा ओरैनो फंनैसो बुंनो हागोन नामा ओरैनो आंनि इउटुब चेनेलनि नामखौ आंखौथ' फ्रायानो अल आउटनाव होनजायो माने आसाम एकदमबारे आंनि जेनोखि फेसबुक पेज एबा इउटुब चेनेल बेखौहाय आङो मिनिया बर' होननानै नामखौ लानाय जादों एक्सुवेलि आंनि निकनेमा मिनिया नङा बेलेग आरोना आं बेखौ खोन्थाथ'ला थेवबो आंखौहाय गोबां जायगाफ्रावहाय मिनिया बर' होनोब्ला बयबो सिनायो आरोना इउटुबनि चेनेल हिसाबै जों मिथिजोबो आरो आंबो मिनिया बर' होननानैसो मिथियो नोंथांखौ बेनो आरो दा मिनिया होनोब्ला दा थेवबो मिनियाखौ आङो मानो लादों होनोब्ला मोनसे समावहाय दिल्ली टु बड'लेण्डनावहाय जाय बिथां मिनिया ब्रादार बेखौहाय आङो नायबाय थायोमोन दिल्ली टु बड'लेण्डखौ फिल्मखौहाय नैबाव नायनानै बैनि नामखौ आंबो समनि गेजेरावहाय माने दुखुजों सैसोबोनाय सासे सुबुंखाय माने आङो बि नामखौ लानाय जादों आरो गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आरो थांनायाथ' साननैसो जाबावगोनदां नोंथाङा ना जागोन आङो जेने थेनेब्लाबो आङो सानडे आङो सुनिबार नङाब्ला सानडेआव थांनाय जागोन आरो बेनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय थिगानो दङ दे धन्यबाद गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम रोजा रोजानो जोबोद गोबावनि उनाव बिथांखौ लोगो मोनबाय आरो आं माने बिथांनि चेनेलखौबो नायबाय थाखायोमोन नालाय
आंनियाथ' चेनेला फिसा नालाय आंथ' बानायबासो आंना गिदिर देरलांगोन नालाय आं ओंखायनो माने बिथांनि चेनेलखौ नायो जोबोद गिदिर गिदिर इउटुबारफोर बिसोरजों नोंथाङाथ' ग्रुप दंखाजोबो नालाय नङा होमबा जों नायो आरो नोंथांमोननिखौ आरो रायजो राजाफ्रा जोबोद नायखायो मानो होनबा कन्टेन्टफ्रा मोजां मोजां जायो नोंथांमोननिया जोंथ' गोदान नालाय जोंनिया बारा माने हाइलाइट जायाखै आरो मेन खोथाया बेनो आरो स' थेंक इउ होमबा नोंथां ना दे गोजोननाय थाबाय